दिनैहाय बे जमदुवार MCLA समस्थियाव जोंना BJP UPPL AJPनि जौथ' भाबै बेहाय नैबे मास गेटारिंखौ खालामनाय जादों। दा उद्देश्यआथ' बेनो जे फैबाय थानाय जेनाखि बिसायख'थि 1 नं क'क्राझार लकसभा समस्थिनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनायनि बाथ्रा। दा बेखौथ' देरहागोनाथ' खाथांखा, बेखौ बयबो मिन्थिखागौ, बेखौ बै फंसे बाथ्राखौनो बारे बारे बुंबाय थानाय जायो। दा जोंनि जेनाखि प्रस्तुति जे जिहेतु देरहानायजोंल' नि उद्देश्यजों जों माने बे केम्पिंफोरखौ खालामाखै, जे जों देरहाबाय नालाय एसे गोगोम रोखोमनि एसे गिदिर जेरेखम जोंनि सोरबा बुंदों 2 लाख सोरबा बुंदों 3 लाख जों दा बेफोरखौ लानानै नुयो जे जों न्यूनतम माने 2 लाखनि गोजौआव हयथ' 3 लाखसिमबो सहैनो हागौ। बे रोखोमनि पर्यायाव जों देरहागोन, जों बेखौ माने दा थिकै बेखौ बुंनो हायो आरो। कारण जोंनि कार्यकर्ता बा रायजोनि जेनाखि सहारि दिनै रायजोफ्रा स्वेच्छायैनो बुंदों जे व्यक्तिगत जेनाखि बेनिफिट अनसुंथाइ मोननाय, अरुणोदय मोननाय, सेल्फ हेल्प ग्रुपनि रां मोननाय रायजो राजाफ्रा गावसोरनि स्वीकार खालामदों आरो गोसो खुसियै जों सोंनायाव मिनि खुसि आखाइ थिखांदों। गतिके बेनो फोरमायो जे रायजोफ्रा इतिमध्य गावबागाव सिद्धान्त लाखाबाय जे UPPL दलनि ट्रेक्टरावनो भटखौ होगोन। बे बियाबाव बबे दोलोखौ जागोन होननानै बेवहायथ' सोरबा जे कन्टेस्टआव फैगोन माथो नुहुराखै। बेहाय नांगालनिफ्राय एसे एनै दा मिटिं खालामनायफोरखौ नुदों, खिन्थु नांगालनि जेनाखि बर्तमान सक्ति बा बिसोरनि जेनाखि प्रसार अभियान जोंबोथ' एसे एनै आगोलाव जिहेतु BPFआव आंनिसो दंमोन, जों बेखौ नुनानै बुंनो हायो जे आगोलनि जेनाखि सक्तिमोन BPF दलनि बे सक्तिया दा BPF दलाव अन्तत नैबे MP भटखौ देरहाहोनो थाखाय जथेस्थ' नङा। कारण बै समाव गिदिर गिदिर बा साननो हनो गोरों गोबां BPFनि सोद्रोमाफ्रानो दा हाग्रामा बिथांजों गैलिया। बिसेसकरि खोनानाय मथे आगोलनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङाबो दिनै हाग्रामाजों गैला, हयथ' सानसे साननै उनावनो बबेबा दलाव थांनो हागौ, बेखिनिखौ मिडियानि दारै मिन्थिनो मोन्दों। दा आंबो दंमोन आरो गोबाङानो दिनैहाय बिथांजों गैलिया। कारण गैयैनि मेन खारनानो बिथांनि जेनाखि गावनि खामानि BPFनि जेनाखि खामानि मावनायनि स्टाइल, बे स्टाइला गाव जेखौ सानो सोरखार हाग्रामा महिलारि बिथाङा गाव जेखौ सानो बे हिसाबैसो मावो। आं साननाय एबा सोरबा मावथिफोरनि साननाय बिसोरनि खोथा मथे बा साननाय हनायजों खुनु धरननि सिद्धान्तफोरखौ लानाय जाया। बिनि थाखायनो हयथ' साननो गोरों माखासे गोबां मावथिफ्रा बिथांनिफ्राय नागारनानै फैनाय जायो। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।